हामबाय भिडिअ फ्रेंड्स न जों फाइमानि के थानाय 21 तारिख एप्रिल मार्चनि सेनानि सालो सिनि ताखु प्रदु देबरमा बो बिनि बाताव सामुं तांमानि बिनि रांना हाना थांथिनि वो जे जराnya जे बास के प्रा रूट मेन रूट जे बाइक एक्सीडेंट नंगैने बिनि लांबा ओ जलांखा बिलेके खारमे सिंसा बिनि को साजक तंग बयस 10 बছর ताय आं साजरा खरसा 6-7 বছর गनो ना 6 বছর बेलेके खा खामानि बेलेके वाना मानि अमाके सिनि तिपारा सरक मालकोन एक्सीडेंट खाइ बोथार जागमानि सारबारिया बेले वाना मा सिंसा बेले जो खारमा सिंसा सिनि तिपारा सरकनि बिरमान बुते बुहु कानो सं साइमानया अमा हेराव नुगै अनुखुंरो हे नुगै बनो जे थिनां बनो जे लांमा अति सिनि सरायबो सरकनि तामो उन्नो जों ताबो साइमानया आं बागै कोने जत लुकुरावनो जों तिनि पूर्व रतनपुर एडिसि विलेज निंगै सिनि सिपथागुर पारा वार्ड नंबर 3 सिनि ताखु प्रदु देबरमानि नुखुङो जों फाइसक फाइखा बनो अमा हायते जों जानो नुगै सरायबो सरक नुगैनाय बनि सामुं खाजेनि बागै तेरे दिन सामुं खाजेनि बागै जों जत मानसाक जों तिनि चोबला जनि मा फाइलेखा आबो आं लुकुरावनो कइनाय नरंबो जे सिनिओ भिडिअ बिसिंथि दरे नुगै दंखांखे सोशल मीडिया नि बिसिंखौ नुगै दंखांखे नरंबो तिप्रासा खा गोनां माया गोनां रनो मा कइनाय नरंबो माके नकिया सुबा फाइबायदि सिनति पारासरनो जों जे हामजांनाय रनो जों माके सुबाय दंखांखे सिनति पारासरनो थिनां तिप्रासरनि तिसा साति सोंनाय बं भबिष्यत आं हापां जे एदिसि हापांनो बां कइनाय असराय बासारनि बागै बनि स्कुल फ्रि रो परिमाना नंथों एदिसि हापां जेहेतु अबनो नुगै दंखांखे बरनो खारु जाथों बरनो सुबाथों बरनि जे स्कुल लाइब्रेरियाव खुंफैया गेदिमि रगो फनो सुजर खायरु जाथों अस कक साइनो आं अरम थाक जतनो हामबाय आं साना आं खालो लोके देबर मा आनि बुसाइनिके बातानि रांनानै थांमानि बिसुबानजिन 21 तारिख साइगो रांनानै थांमानि नकि फिलिया फन खायने मिनि बुसा हाका बुसाइ हस्पिटाल कलाइजा नायफैनो नायफैदि दारि गार्जेन फायै हिनि साहारि जों तंमालिया बैसाबोते खिबि गलांनाय न हरमा थांलाय खाब्रुम बिगुरुम